खुनुदिन माने करापसनखौ जों लाइ होआ होनबाय थायो। जे जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंग्रा प्रमद बर'आ साहस दंब्ला दिनै सिबिआइ इनकुवारि होनांगौ, बे माने गावनो लिरनांगौ सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै। बे माने जायनाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो बिसोर दायथ' लागोन। दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेखौ थिनगोन बिसोर इनकुवारि खालामगोन, प्रमद बर'आ जेखौ थिनगोन बेखौ इनकुवारि खालामगोन। दा उल्थायै बेयाव खुनु आसल सैथो बाथ्रा बे ओंखारनाय नङा। दा क'क्राझार डिसिनाव मेम'रेन्डाम होनाय जाबाय। गभर्नर आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मानो होनो थाखाय दा क'क्राझार डिसिआ रिसिभ खालामबाय आरो बिसोरनि थ्रयैनो जोंनि जायनाखि मेम'रेन्डाम बेखौ हरनाय जासिगोन। दा जोंनि मेम'रेन्डाम होनायनि आसल उद्देश्यआ बेनो जे रायजोफ्रा बयबो मिथिखाबाय बावैसो सिगांनिफ्रायनो बिटिसिआव 4 कौटि थाखानि इडुकेसन डिपार्टमेन्टआव लेखा साप्लाइ खालामनायनि जायनाखि रां जाख्ल'नाय बिनि सायाव गोबां भाइरेल जाबाय। बेखौ आसामनि टिभिफ्राव भाइरेल जाबाय आरो पेपारफ्रावबो भाइरेल जानाय जाबाय। दा उथि बियो दासान्दि हुलुस्थुर मोनसे दुंहाव बारहावानि गेजेरजों बयबो रायजो राजानि गेजेराव बे गुवारैनो गोसारनाय जाबाय। दा बाथ्राया बेनो जे 4 कौटि थाखानि जायनाखि लेखा साप्लाइनि जायनाखि अर्डार होदों बिटिसिनि इडुकेसननि डाइरेक्टर बिफाना, दा बे डाइरेक्टरा खुनु टेन्डार बेयाव नटिस कल खालामाखै आरो लोगोसे कटेसनबो बेयाव कल खालामाखै। डाइरेक्ट दिल्लीनि प्रशान्त जैन, राहुल जैन, महित कुमार जैन, गौरब जैन दा बिसोरनो अर्डारखौ होदों। आरो बेनि जायनाखि बुक्स जायनाखि पाब्लिसारफोर बे जाहैबाय Indica publisher and distributor private limited, ओमफ्राय रिसाब बुक्स, आदि books, metro books private limited आरो श्री पाब्लिसार्स। दा बेनो माने जायनाखि पाब्लिसारफोर बिसोरनिफ्राय लेखा लाबोनानै साप्लाइ खालामगोन बिटिसिनि गासै 33था कलेजफोरनो। दा बे जा पाब्लिसारफोर दं दिल्लीयाव लेखा पाब्लिसार्स बिसोर गासिबो ब्लेक लिस्टआव थाखाजोबनाय, बिसोरो गाज्रि लेखा साप्लाइ खालामनाय, बेनि थाखाय बिसोरनो साप्लाइ खालामनायनि जायनाखि अर्डार बेखौ ब्लेक लिस्ट खालामनानै बन्द' खालामनानै दोनखादों। खिन्थु बिटिसिआ बोरैहाय बे मानसिफोरनो बे माने बुक माने माबा पाब्लिसारफोरनो बोरै साप्लाइ खालामनायनि अर्डार होखो बे गोबां माने साननो गोनां बाथ्रा जाबाय। दा इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि नलेजनि बाहेरायै खुनु माने अर्डार बिटिसिनि डाइरेक्टरा इडुकेसन डाइरेक्टरा होनो हाया। दा उल्थायै जायनाखि अर्डार होदों बे प्रमद बर'नि नलेजनि गेजेरजों होनाय जादों, जों बेखौ सानो। आरो जायनाखि अर्डार होदों बे अर्डारखौ चेलेन्ज खालामनानै बेयाव स्केन्डेल जादों होननानै थाखा जाख्ल'दों होननानै माने दिल्लीनि बिजय कुमार गौर बियो ग्रिन पार्कनि बियो लेलेन्ड एस'सियेसन एडभकेट सलिसिटर रन्दिर लाल शर्मा बिनि गेजेरजों नटिसखौ हरदों। दा बे नटिसा अलरेडि जेरावबो थांजोब्बाय आरो बे नटिसखौ माने 1 नम्बरावनो भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेनो होदों, ओमफ्राय director education Bodoland territorial council बेनो हरदों, ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो हरदों, ओमफ्राय श्री अमरज्योति बर्मन एससिएस सेक्रेटारि बड'लेण्ड माने टेरिटरियेल काउन्सिल इडुकेसन डिपार्टमेन्ट बेनो हरदों, ओमफ्राय गासै 33था कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनो बे नटिसखौ हरदों। दा बेयाव रोखा रोखा बुंदों जे बे लेखाखौ जायनाखि साप्लाइ खालामनो अर्डार होदों बे लेखा साप्लाइ खालामनो अर्डार होनायाव 500 थाखानि जायनाखि लेखा प्राइसआ बे लेखानि प्राइसखौ 500 थाखानि जायगायाव 15,000 थाखा माने देखायनानै साप्लाइखौ अर्डार होदों। आसरित बाथ्रा, सोमोनांथाव बाथ्रा। 500 थाखा रां जाख्ल'नाय, 4 कौटिनि रां जाख्ल'नाय, बेखौ जुदि नोङो माबा नांगौब्ला माने पहराव लाबोनांगौब्ला बेनि थाखाय सिबिआइ इनकुवारि जानांगोन। आरो सिबिआइ इनकुवारि जायासाब्ला बेयाव माने बे आसल माने दायनिगिरिखौ हमनो हानाय नङा। जों बेखौ बुंनानै दिनै मेम'रेन्डाम होनाय जाबाय। आरो हमनो हानाय खार'ना जाहैबाय जे बिटिसिनि चिफआनो जिहेतु इडुकेसन डिपार्टमेन्टनिनो बे माने बिबानगिरि, इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बेनो नायो। ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाबो जिहेतु बे थाखा जानायाव दङ, लिस्टआव दङ। दा गथिखे बे सानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिसिनि सिएम बे सानैना माबा मोनसे जुदि बे इनकुवारि खालामनो नागिरदोंब्ला, बिसोर दायथ' लादोंब्ला बे इनकुवारि खालामनाय दायथ'आ खुनु साक्सेस जाया, बे फिथाइ थायनाय नङा, बे जास्ट दोनखोमानाय थगायलायनायल' बे जागोन। बेखायनो जों बेखौ बिसोरनि जायनाखि इनकुवारि खालामनायनि जायनाखि माबा खालामदों, दायथ' होदों, दा बे दायथ'खौ केन्सेल खालामनानै सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। मानोना बेयाव रोखा रोखा लिरनाय दं, नैबे जायनाखि नटिस, बे नटिसाव रोखा रोखा लिरदों 2 एप्रिल 2025, बेयाव 12:41 माने PM बेलासियाव अमरज्योति बर्मना सेक्रेटारि बिटिसि बियो 40 लाख थाखा बे मेजिस्ट्रेट कल'नियाव रिसिभ खालामदों। दा बे थाखाखौ होदों राहुल जैना होदों, अमरज्योति बर्मननो राहुल जैना होदों 40 लाख 2 एप्रिल खालि। आरो बिदिनो 1 एप्रिल खालि आरोबाव बे राहुल जैनानो अमरज्योति बर्मननो आरोबाव 60 लाख थाखा बावदों। दा 1 कौटि जायो। ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव 5 लाखखौ माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाव, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि नामाव बे रिसिभ खालामदों 5 लाख। दा गथिखे 1 कौटि 5 लाख थाखाखौ बे लादों। दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेराव जरिस दङ, दा बे हिसाबै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव जानाय कमिटि इनकुवारि कमिटि गठन खालामनायनि दायथ' होदों, बे माने जाफुङा। बेखायनो बे इनकुवारि कमिटिखौ माने केन्सेल खालामफिननानै माने माबानो होनांगौ, सिबिआइ होनांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामदों। दा गोबां थाखा लानाय बाथ्रा दं। बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बेबो फैसा लादों, बे 6 लाख बे राहुल जैननिफ्राय लादों, बेबो नैबे रेकर्डआव रोखा रोखा दङ। ओमफ्राय बिदिनो खगेन कलिता बेयो जाहैबाय माबानि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बे लाइब्रेरियान, बे लाइब्रेरियानाबो 2 फेब्रुवारि 2025आव बे लादों गासै, बेबो गासै 1 लाख बेबो लादों। दा बे हिसाबै दा बेफोर गासिखौबो नोङो दिनै तदन्त खालामनांगौ दङ। बे तदन्त खालामनो थाखाय जोङो मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे तदन्त बे जानांगौ। आरो बे तदन्त खालामाब्ला बे जायनाखि थाखा जानाय बेखौ हमनो हानाय नङा। दा खोब दुखुनांथाव बाथ्रा, दिनै गथ' लेखा फरायनो फैनाय उन्दैफोरनो जों मोजां गियान होनो नागारै, मोजां लेखा साप्लाय खालामनो नागारै दिनै बे थाखानि जुदि माने स्केन्डेल खालामनानै लेखा साप्लाय खालामोब्ला जोंनि उन्दैफ्रा, जोंनि फरायसाफ्रा बोरै गियान मोनबावनो, मोजां सिक्खा बोरै मोनबावनो, बे दिनै साननो गोनां बाथ्रा जाबाय। आरो लोगोसे दिनै बिटिसिआव जाय जिनिसा जाया बे जिनिसा जागासिनो दङ, बे दिनै खोब साननो गोनां जाबाय। जोङो परिबर्तन सरकार होननानै प्रमद बर'नि दिनाव जों दिनै थाखानि जानायनि अभाब गैयि जों नुगासिनो दं। दा दिनै नुगासिनो दं रायजो राजाफ्रा बे थाखा लानानै थाखा सायाव उन्दुलायनाय बे प्रमद बर'नि समावसो जों दिनै नुनो मोनबाय आरोखि। दा गथिखे बेफोरखौ जों दिनै रायजोफ्रा नोजोर होनांगौ। आरो नैबे जायनाखि 4 कौटि थाखानि जायनाखि स्केन्डाल जाबाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव थाखा जानायनि, बेखौ मोजाङै तदन्त खालामनानै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ होननानै जों दिनै दाबि खालामो। दा बियो मिथिगौ गासिबो, बियो माने बिनि नलेजावनो जाजोबदों होननानै जों सानो। मानोना इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिनि माबायावनो आन्दारावनो दङ, बेनो नायो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ। दा गथिखे बे मिथिया होननानै बुंनो खुनु हाया आरोखि। ओमफ्राय बेयो मोनसे दाखालि मोनसे अर्डार होदों बियो, जेब्लानाखि बिराद माने दावराव दावसि जाबाय, बिराद हुलुसुल मोनसे परिबेस फैबाय, बे समाव बियो बे घटनाखौ दोनखोमानो थाखाय बियो अमरज्योति बर्मन, जाय अमरज्योति बर्मन सेक्रेटारि बिटिसिनि, जाय माने थाखा जादों बेसेबां बुरजा थाखा, 1 कौटि 5 लाख थाखा लादों बियो, प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामावबो लादों। बे मानसिखौ जे इनकुवारि खालामनो दायथ' होदोंमोन। दा जेब्ला बयबो दावराव खालामो, मिडियाफ्रा दावराव खालामो, जों बयबो दावराव खालामो, अब्ला बियो बेखौ बाद होनानै दा गोदानै माने मोनसे कमिटि दाना होबाय। बिदा बिटिसिनिनो सोरबा जयेन्ट सेक्रेटारिखौ होदों, सोरबा डेपुटि सेक्रेटारि बिसोरखौ होदों। दा गथिखे प्रमद बर'आ गासिबो घटनाखौ मिथिजोबगौ, बे मिथियैनि बाथ्रा नङा। उइदाउट बिनि नलेज नों सासे इडुकेसन डिपार्टमेन्टआ बोरैहाय एफा गिदिर अर्डारखौ बोरै होनो हायो? नों बेबो टेन्डार गैया, टेन्डार कल खालामाखै आरो बे माने कटेसनबो बियाखै। दा बोरै बे दिल्लीनि बे बोरै मिथिया हसिया आसुं आबुं खुनु सोमोन्दो गैयै मानसिफोरनो बोरैहाय अर्डार होनो हायो? बे जिनिसा डाउटफुल। बेयो माने डाइरेक्टरा गाव हारसिं होआखै, बे प्रमद बर'आ जथेस्थ' बेयाव माने जुरित दं आरो बिनि माने नलेजनि बाहेरा अर्डारखौ होनो हाया होननानै जोङो सानो, बयबो सानो। प्रमद बर'आ आसलथे जानाखि बे 4 कौटि थाखानि लेखा साप्लाय खालामनानै जानाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो दिनै बे कमिटि जादों। बे कमिटियाव दङ Shri Sabdaram Rabha, standing counsel of BTC at Guwahati high court. बे गुवाहाटी हाइकर्टआव माने एडभकेट खालामग्रा गावसिनि एडभकेटखा बियो। दा बे मा थदन्त खालामनो बे बिटिसिनि गेजेरजों गावसिनि उखिलखा बियो। ओमफ्राय बेजों लोगोसे होदों श्री धिराज सुद एस सेक्रेटारि बियो बिटिसिनि। ओमफ्राय Shri Bidhan Das senior law officer BTC, गावसिनि बिटिसिनि जोब बियो गासैबो। ओमफ्राय दा रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार, बे रेजिस्ट्रारा माबा खालामदों बे बिटिसिनि आन्दाराव थानाय बियो। आरो लोगोसे श्री सरज कुमार दरा बे FA BTC, बिटिसिनि FA, बे गासैबो बिटिसिनि आन्दाराव थानाय। दा गथे बिसोरनि दारै जे माबा मोनसे इनकुवारि माबा मोजां रिजाल्ट फैगोन जों साना। बिसोर बे माने जानाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो बिसोर दायथ' लागोन। दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेखौ थिनगोन बिसोर इनकुवारि खालामगोन, प्रमद बर'आ जेखौ थिनगोन बेखौ इनकुवारि खालामगोन। दा गथे बेयाव खुनु आसल सैथो बाथ्रा बे ओंखारनाय नङा। बेखायनो बेखौ माने केन्सेल खालामनानै बे कमिटिखौ केन्सेल खालामनानै सिबिआइनि हगारनांगौ। आरो प्रमद बर'आ जुदि साहस दंब्ला बे जे बेखौ बिराद बुंबाय थायो जिर' टलारेन्स खुनु दिन माने करापसनखौ जों लाइ होआ होनबाय थायो। जे जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंग्रा प्रमद बर'आ साहस दंब्ला दिनै सिबिआइ इनकुवारि होनांगौ। बे माने गावनो लिरनांगौ सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै, बे लिरथों बियो, होमब्ला जों बिसास खालामगोन जे बे एक्सुवेलि जिर' टलारेन्स बेयो माने थार गुबै इनकुवारिखौ लुबैयो होननानै जों बुजिगोन। दा इमिडियेट सिबिआइ इनकुवारि होनांगौ आरो जों बेखौ दाबि खालामो।